खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल दा मोनानि ओंखाम गोरलैनि अनलाजों संनो थाखाय लाबोखाबाय आरोना ओमफ्राय ना सुल दङ बेखौहाय सायहोनानै लाबोखादों बाजारावनो दिनैसो लोगोफोर मैयाथ' ओंखाम गोरलैबाबो ओरैनो जास्ट आवथि होनानै ओरैनोल' मिरामिस जादों नालाय ओमफ्राय दिनैसो होख्लायनोसै आरोना रेडि नै बेखौ संसै अनलाजों नै अमा आंहालाय गामिनि बुरैफ्राबायदिल' जिरायनानै थाखानोसै खनायाव नै जानो जंग्राफ्रा आं जाया आं नायदोंसो नायदो मोनजाया मोनदों आदै होबायल' नै आयु दाहाय बेनो बांसिन जागोन रायजोफोर मिथिबाय ओमफ्राय मासे दंबावो बोरो मासेया लांबायना सिथारनो आच्छा आच्छा दे मा देखायबावनांगौ जाखो गैथ'ला नै लोमजानाय मानसियानो खर' खाख्लुमदो ना संदों नै बिसोरनो जेबो मावथ्राहाय सयथिबो नै बिसोरो दोंसे मावखाया ना आगै ओरैनो जिरायनानै थानाय नोंलाय दं ओरैनो फस्थायनांगोन जायला मारो फस्थायनांगोन नैबेबो सिथों सिथासोहाय आं मोनजाया जा लोमजानानै दङ आं थाङै थुङै आंना बिसां बसुमतारियानो संबाय नै हेलो गाइस नै जोंहा लैथोमा सिंगारा आं मैया बायना हरनाय गस्लाखौ गाननानै फैबावबाय आरो 2000 मोन 2000 बायना होबाबो नामानो थाया नै लोगो साननानै इसेबां मोजां लोगो होननानै मेथाइ खनफाग्रा होननानै आङो अननानैनो बेनो मैया गस्ला गांसे बायना हरबाय नामानो थाया नै लोगोफोर आं बायना हरनाय दख'नाखौ गानाखै मानसि नोंलाय नै लोगोफोर नों मा बुंनो सानो लकी ओंखाम गोरलैनि बारै एसे बुंनानै हरदो नामा आं मा बुंनो दिनै ओंखाम ओंख्रि संनानै बेस्थ' माइरं बोरायबाय एसे हिदै दोंलाय नै ओरै ना एवदों ना आरो नै नाजों अनलाजों ओमफ्राय अमाजों मुलाजों आरो दाउला खासिजों आलुजों आरो दाउला खासिया मासे फैबावनांगौ दङ लोगोफोर नै बेयाव मासे दङ आरोना नै बहुद मासेयैनो माबा आरो आराय केजि नै माने मबाइलावहाय बारा गिदिर नुवाखै लोगोफोर खिन्थु माबा रियेलावहाय बिराद गिदिर आरोना माने सावना लाबोखाबाय नालाय आरो मासे फैबावगासिनो दङ दा नुबावगोन र' सामब्राम बिलाइ दुन्दिया नै लोगोफोर न'नि बायरायावसो संदों जोङो माने सिङावथ' संनो हायासै नालाय गोबां मानसि जानाय हिसाब खालामला नै ना एवग्राया जोंना जासिगोन बायदि मोनबायहां एसे थांजासिगोनदां लुखि जासिगोनदां ना एसे गोरायैनो थालिर बिलाइ ओंखाम जानो खोमा ओंखाम गोरलैखौ थालिर बिलाइखौ जानाय नियम दंना लैथोमा माबायदि मोनदों बस बेयाव फैनानै माला मोननोल' थांगासिनो जायै जायैनो अमा बायदि जाबाय नै बुगाजोब्बाय मानसियानो बुगाजोब्बाय नै जानासो फेदेरदो ओरैनो ना लस जायो दाबसे केमेरा ओरै गोदो आबौनि बिफाया ओंखाम मोनजायैनि रसा जानानै फैदों आं बिसौआ दा जागोन गेन्द्रा जागोन थैलाङो जानानै हाइ प्रेसार जानानै दो थाजाबासो दाख्लैसो बबावदों थाबावो नामा दे मेथाइ खन मोनसे एलपि स्कुलाव सानदोंमोन होननायखौ खन दे गावनो खनग्रोखाबाय मा खनबाय दे सानैबो खननांगौ दे बाल खन मोनसे दे मोनजायाखै दाबो एनार्जि गैथ'वा हाय दे खनदो ना मोनाबा नुनाय नङा खनखादो दे एनार्जि गैथ'वा मोनजायाखै दे खुसिया लानजायथिल' जोंहा गुमै एवनाया मा नांगोलहाय जाबाय मोजां खन दे so beautiful
so elegant just looking like a bow just looking like a bow so beautiful ओंखाम गोरलैनि ओंखाम मोनजागोनखाय आं बिराद खुसि दिनैहाय मानो होननानै बुङोबा मेरला बेदर मोनजागोन अमा मोनजागोन दाउ खासि मोनजागोन आरो लोगोसे नाजों अनलाजों आरो लोगोसे दङ नै सामब्राम बिलाइ आरो दुन्दिया बिलाइ बेथ' बिराद गोथाव जायो ओंख्रिया वाव आङो नेनानै दङ आरोना वाव आंना भिउआसआ जाखासिगोन बेखारलै खेंख्रा जाबाय औ जाफिनबाय सिदा खेबसे गावखौनो गोदान रोङा नै लिथु प्रफेसनेललै बारा लिथु गोदा होआ जों गुमैहा लिथु नैखौ हाख'दो आं स्कुल माबा लाखिलाबायना बिसोरो खामबादों जमासो गारो ओमफ्राय लगायदेरलाबायोना ओमफ्राय दाउ बेदर गोदाबाय नै लोगोफोर लैथोमा बसुमतारी लैथोमा सिंगारानै माबा ओंखाम गोरलैनि दाउ गोदादों दाउला खासि गोदादों नै बेदर गोदानायावहाय बरियाथार गोरों सिखाया बवालै उनग्रा लाबोसाय थिख्लि उनग्रा लाबोलाय थिख्लि उनग्रा लाबो माहाय बाहाय दं हरनायाव होनायनिफ्रायनो फिन्दाखौबो बे फिन्दायाबो मेजेमा थाजोबसिगोन होनबा आरो मासे दंबावो नै मासे मादै गैया बेंगत नै बरिया आथिंखौबो एवनायसो आथिंखौबो सावगोन लोगोफोर आरो नै ओरैहाय दाउला खासिया जाबायानो संनायसै ओमफ्राय ओरैहाय आब'आ संदों नै अनला नाखौबो एसे खोन्थानानै होदो आब' नै बरिया वाव बहुत टेस्टि जासिगोन लोगोफोर ओंखाम गोरलैनि अनलाजों नाजों आरो गोबां ओंख्रि दङ लोगोफोर नोंसिनो खोन्थाजोबनो हानाय नंला खोमा ओरैबो दंबावो नै ना बाथोन खालामगोन आरोना बेजों संसिगोन आरो नेगासिनो दं जानो नेयाखै आङो खामानि मावगासिनो दं आं जानो हाखाया बारा बिराद खामानि मावनानै मेंबाय आरो बिथाङा मेंनानैहाय रेस्ट लागासिनो दङ ओरैहाय नै ओंखाम गोरलै जाग्राफोरा लैथोमायाथ' हनै सिङावसो ओंखाम गोरलै जाफैनाया गेमसो गेलेगासिनो दङ बिदि जाबाय खामानिखौनो मावखाया बिथ' जेबो मावाखै बियो मानसि मावनाय नुनो नाङा आरो होमबा नोंना इसोर नुबानो जायोनो बिना मावनायखौ गोजा नुथारदोंना माबा मा होनोमोनलाय दाउ खासिया जोंना आथिं इरिफोरखौहाय औ बे आंनि नै लैथोमा दे लैथोमा माबा मा होनोमोनलाय गोलैनि बायदि अनलायाव गोग्लैनो आसारि आब' हाबाब आंखौ भिडिअ बानायनायावबो माबा माबि खामानि दाथों दे जानो नेग्राफोर एलपि स्कुलाव सानदोंमोन डक्टर जानो एमइ स्कुलाव सानदोंमोन प्रफेसार जानो ओइचएसआव सानदोंमोन इन्जिनियारिं जानो डिग्री जोबनानै दानिया क'क्राझारू नै गाइस दा सानसै आदा
गराय मैदेर गाखोनाय सिमां दानुसै बे आं खननायनि मेथाइनि लिरगिरि आरो सिंगारा नैबेनो दै लोगोफोर लैथोमा बसुमतारी गोसो सिंजों खां खां इंखावरि खालाम हरफ्रांसां जायना दङ बाथाय दङ बाख्रि खना फारब्रैजोंबो एन्जर अरलायनाय बेखौ देखायनानैनो जोबलायलायगोन जेयानो आंनिया गेसेंद्राय नामा सारब्लाबो माथो हनै नायानो नाङा एलपि स्कुलाव सानदोंमोन डक्टर जानो एमइ स्कुलाव सानदोंमोन प्रफेसार जानो नुबाय बन गंसे फोजोंबाय आङो बवा बारे उदै बुंहैलै बेखौनो अनलाया फुङाव ओंखाम जानो हालाय बांद्राय हरना होलायबाय नालाय साखिनायखौनो उफाय गैया जानांसिगोन दाहाय जानो दोन होनबा बिदिखौ थाबनो जाम्बि नाखौ नांलाया नंदोंमोन आं बिदि होनगोन साननानै मानसिल' हरखादों मालाय बिदि नङालै बाव साइज खेबावदां मैया सार माथो एकदम मबाइलाव नायहा उरिया नुबाय आगै नों बानलुखौ मा खालामगोन बानलुखौ सावगोन अके नै बियो ना बाथोननि मोनजोब्बाय बे लास्ट आरोना क्रेडिट कार्ड बै बे माबाया बैनिफ्राय दिहुननायावहाय चार्ज दानो चार्जआ फैजानाय जासाबदो मानो फैयामोन खुनुरुखुम आं जानो फैखादों मानो फैयामोन आं जाथारनो होननानैसो फैखादों ने जानो होननासो फैखादों अमा दाउला खासि मुला खाजि अनला नासुल बरिया बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ थेंक इउ फर वाचिं बाय बाय टेस्टि सब गासैबो टेस्टि बरिया गोथाव जादों लथब आं गोदानाय बिराद मोजां आं जेबो बुखा गारजोब्बायना बरिया जासिगोन